49 बोसोर बैसोनि तामिलनाडुनि सासे आइजो 49 years एज जाय देग्लायनि 2025 मायथाइनि नीट आनजादखौ उथ्रिदों। मुङा आमुताभाली मानिबानां। गावनि आंगो फिसाजो सामयुक्त कृपालानीखौ नीट आनजादनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थानाय फरायबाय थानायखौ नुनानै बिथांजोआबो इन्सपायार जायो आरो फिसाजोनि बिजाबखौ फरायथ'नानै नीट आनजाद होनानै बे आनजादखौ पासबो जायो। बिमा आरो फिसाजो सानैबो नीट आनजादखौ जयैनो पास जायो आरो MBBS आव एडमिसन लानानै फरायो। बुंनाय दं, जिउनि थांखि आरो नोजोरा थि थायोब्ला नखरनि जेंना जेथो रां रुपानि जेंनाया सोलोंथाइ लानायाव जेबो हेंथा जानो हाया। 17-18 बोसोर बैसोनि सासे फरायसाया नीट आनजाद होनानै पास जानाया आलादा बाथ्रा। सासे 49 बोसोर बैसोनि आइजोआ बे 49 बोसोर 49 years एजआवबो नीट आनजाद होनानै MBBS आव एडमिसन लानानै फरायनाया थारैनो बाख्नायथाव। आं बे काहानिखौ मानो फोरमायदों? जाहोना बेनो, जोंनि समाजा जोंनि हारिनि बांसिन हिनजावसाफोर आइजोफोरानो सानना लायो हाबा जाखांनायनि उनाव केरियारा जोब्बाय। हाबा जाखांनायनि उनाव लिरनाय फरायनाय डिग्री लानाय बाद, न'नि खामानि मावनांगौ, न'खर सामलायनांगौ, गथ' गथाय नायनांगौ, संना खावना जाहोनांगौ, बेनो सासे हाबा जानाय आइजोनि खामानि। आरो जोंनि न'खर, जोंनि समाजा गोबाङानो बेखौनो सानो। जुदि जोंनि हारिनि सोरबा सासे हिनजावसाया 20-21 बोसोराव हाबा जायो, 18 बोसोराव हाबा जायो, अब्लाबो सानना लायो दाथ' आं हाबा जाबाय, अबाव लिरनो फरायनो मोनबावनो, अबाव मा डक्टर इन्जिनियार IAS IPS जानो हाबावनो, बहा मा उदायबावनो। सिमां दंमोनब्लाबो, थांखि दंमोनब्लाबो मेक्सिमाम आइजोफोरानो बिब्दि जुलि जाब्ला गावनि थांखिखौ सिफायना लायो। जुलि जानाय माने न'नि खामानि मावनांगौ, लिरनाय फरायनाय, गिदिर गिदिर थांखि लानाय, सिमां सुजुनाय, गासिबो डे इन। नाथाय गुबुन गुबुन हारिनि आइजोफोरखौ जों नुयो हाबा जाखांनायनि उनावबो बिसोर फरायनो नागारा, सोलोंथाइ लानो नागारा। साख्रि बाख्रि, इन्टारभिउ जेरावबो बिथांमोना बाहागो लायो आरो बेबायदिनो जुलि जाखांनायनि उनावबो गोबां खस्थ' फरायनानै सोलोंथाइ लानानै साख्रि मावनाय, डक्टर इन्जिनियार ACS APS प्रफेसार टिचार जानाय गोबां दं। नाथाय जोंनि हारियाव बेफोरखौ खम नुनो मोनो, खम माने जोबोद खम। आं सानो जोंनि हारिनि आइजोफोराबो बेबायदि आवगायबोनांगौ। आथिखालाव जोंनि हारिनिफ्राय साफा सानै आवगायबोदोंब्लाबो दिस इज नट इनाफ। हाबा जानाय माने सोलोंथाइ लानो गारनाय, लेखा फरायनो नागारनाय, गावनि थांखिखौ नागारनाय। दानि मुगायाव बेफोरखौ टटेलि ब्रेक खालामनायनि सम जाबाय।